बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिजों हाग्रायाव थांनानै सोमावसारनाय बारग' एनडिपिनि सोद्रोमाफोरा आबाद जांख्रिथायजों गसंथानायनि सिमां सुजुदों। बाक्सा जिल्लानि नतुन श्रीपुराव बारग' एनडिपिनि सा 27 सोद्रोमाफोरा 40 बिगासो आबादखौ उदां आर'नाइ ससाइटि मुंजों आबाद जांख्रिथाय जागायजेनदों। बिटिआर गोरोबथानि बादियै सरकारनिफ्राय रांखान्थियारि अनसुंथाइ मोननानै बैसोर आबाद जांख्रिथायजों जागायजेनो। बारग' एनडिपिनि सोद्रोमाफोरा गोदान जोलैयाबो बिग्रायारि आफादाव थांनो गोसो होआलासिनो आबाद मावनाय गोसो होयोब्ला बांसिन मुलाम्फा मोनगोन होनना फोरमायो। उदालगुरि जिल्लानि 37 नं धोनस्री ब्लक बिपिएफनि थान्दै जथुम खुंदों। बे जथुमाव एमसिएलए फ्रेस मोसाहारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि प्रमद बर'नि बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनो जि खोथा होदोंमोन बिथांमोना आबुङै फेलें जादों। जायनि थाखाय रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया, फोथायनाया गोमालांबाय। फिन बिपिएफ सरकार फैफिननायखौ लुबैयो। जायनि थाखाय बिपिएफआ जथेस्थ ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावगासिनो होनना। लोगोसे सरन बर' बिथाङा बिपिएफनि साथाम एमएलएफोरा बिजेपिआव हाबगोन इसाराखौ लानानै बुङो दि बिजेपिजों सावरायगासिनो होनना ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। नाथाय आंनि बादिब्ला बेबादि खोथा सावरायलायाखै। दिनै बिपिएफनि थान्दै जथुम खुंदों। जुदि जोङो बिजेपि जानांगौमोनब्ला बेबादि जथुम खुंनायनि जेबो सोंथियानो फैया होनना। बाक्सा जिल्ला कक्लाबारिनि बारग' एमसिएलए थामहिनबा इउपिपिएलनि सासे मैखोम दैदेनगिरि अनिप बसुमतारी बिथांनि फेसबुक पेजआव मोनसे पस्टखौ नुनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोनो गोथो खालामहोदों। बिथाङा पस्टनि गेजेरजों लिरोदि आथिखालाव एबसुआ मा लामा लानो थांगासिनो दं। बिनि आदब खायदाखौ 27 जानुवारि 2022 इं खालाराव दिन्थिनाया जायाब्ला खैफोद दं होनना। गरेस्वराव तिर गेलेनायनि टिकेट फानग्राफोरखौ हमदों। मैया असि मृदुल हाजरिकानि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया बाक्सा जिल्लानि गरेस्वराव तिर गेलेनायनि टिकेट फानग्राफोरखौ हमदों। बाक्सा जिल्ला गरेस्वर बैथामारि ओनसोलाव तिर गेलेनायनि टिकेट फानग्राफोरा पुलिसखौ नुनानै खारखोमानो नाजादोंमोन। नाथाय रजेन राजबंसि, निरन्जन नाथ आरो दिपेन डेकाखौ पुलिसआ हमनो हायो। पुलिसआ बिसोरनिफ्राय 7,200 रां मोननो हायो होननाबो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।